हेलो लोगोफोर, दिनै मोनसे एप्लिकेशननि सोमोन्दै सोलोंनि जाय एप्लिकेशननि गेजेरजोंहाय एसेब्लाबो रां खामायनो हायो। बे एप्लिकेशननि नामानो जाबाय इनकेस। आंहा बे इनकेसआ इनस्टल खालामखानायनि दङ। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै बेखौ नागिरनानै इनस्टल खालामनानै ला। इनकेस आङो बेवहाय थुबाय, नै क्लिक खालामबाय। बे इनकेस एप्लिकेशनाव नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै इनस्टल खालामनानैहाय बेहाय रेजिस्टार खालामदो। अटिपि साबमिट खालामनानै रेजिस्टार खालामनानै जाबाय मबाइल नाम्बार होनानैहाय। अब्ला आंहा रेजिस्टार खालामखानायनिखा नै बेबायदि इन्टारफेस गिंबाय नै। दा बेहाय अल अफार्स नै, माने बेनो नै आरो अफार्सफ्रा, बे टास्कफोरखौहाय खालामनांगौ आरो बे अल अफार्स नै बेयाव गोबां दङ नै बेफोरखौ इनस्टल खालामनांगौ। जेरैहाय मोनसे थुनि, जेनेबा बे वा बेयाव होनदों नै बेखौ थुनाय लोगो लोगो बेयाव होनदों क्लिक अन दा लिंक बिल'। बे गाहायाव रिडिम लिरनाय दङ, बे रिडिमावहाय क्लिक खालामनो थिनदों। डाउनलड दा एप फ्रम दा वेबसाइट, आरो बेखौहाय डाउनलड खालामनांगौ, इनस्टल खालामनांगौ। बेनिफ्राय क्लिक अन इउजार प्रफाइलाव थुनांगौ, क्लिक अन बाउन्ड बाटनावहाय थुनांगौ, इन्टार फन नाम्बार होनांगौ, पासवार्ड, भेरिफाइ फन नाम्बारखौ भेरिफाइ खालामनांगौ अटिपिजों, मेन्डेटरि होनदों बेबायदि खालामथारनांगौ। एक्सप्लर दा एप एन्ड हेभ फान। आरो जुदि बेबायदिखौ खालामजोब्बायब्ला अब्लानो बेवहाय नैबे थाइनै फैसाया हाबगोन। बेवहाय 20 होदों, 20आ बे फैसा नङा, बेयो बे 20जोंसो माबा जायो आरोखि, 2 रुपिस जायो, थाइनै जायो बेयो। दा आङो बेगाव थांफिनबाय। बेबायदिनो गोबां दङ नै बेफोरखौहाय जेरै होदों नै बेवहाय 35 रुपिस मोनगोन नै बेयो रामि बेस पिरेट्स, बेयो 40 फैसा मोननाय जागोन। बेवहाय 80 थाखा मोननाय जागोन। HDFC स्काइ नै 80 थाखा मोनगोन। बे रोखोमनो नै गोबां दङ। बेवहाय 1.5 फैसा माने 1.5 थाखा मोनगोन। बेयो थाइब्रै 40 फैसा, जेनेबा बे थाइथाम मोनगोन नै। सामेट नै, रेस रिभल्भ नै, बे 40 फैसा। क्लिक अन दा रिडिम बाटन बिल', गाहायावहाय थुनो थिनदों रिडिम बाटनाव। इनस्टल दा एप, बे एप्लिकेशनखौ इनस्टल खालामनांगौ। रेजिस्टार अन दा एप, एप्लिकेशनखौ रेजिस्टार खालामनांगौ। कमप्लिट 2 गेम प्लेस मेन्डेटरि, खननै खेलाखौ गेलेनांगौ। क्लेम इउर रिवार्ड, बिनि उनावहाय रिवार्डखौ मोनगोन, बान्थाखौ मोनगोन। नटआवहाय दं किप दा एप फर 7 days एटलिस्ट, खमथारावहाय 7 दिन बेखौहाय दोननांगौ आरोखि, दानालासिनो बेबायदि थिनदोंमोन। दा गाहायाव रिडिम दं, गाहायावहाय रिडिमाव थुयोब्लानो बेयो वेबसाइटआव थांगोन। ओमफ्राय बेखौहाय डाउनलड खालामनांगौ आरोखि, इनस्टल खालामनांगौ। आं थुबाय। अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै। सी इन प्ले स्ट'र एप, बेवहाय थुनानै होबाय आङो गाहायाव। अब्ला बियो प्ले स्ट'रावहाय थांसिगोन। अपेनाव थुबाय आं। अपेनाव थुयोबा अब्ला बेयाव प्ले स्ट'राव फैबाय नै, रेस रिभल्भ रेसिं कार, जायखौ दहाय थुदोंमोन रिडिमाव थुनाय लोगो लोगो बेयो दासिम प्ले स्ट'र मोनफैबाय। अब्ला इनस्टलावहाय थुनानै होबाय। अब्ला आङो बेखौ इनस्टलाव थुबाय। अब्ला बियो बेबायदिनो इनस्टल जाबाय थासिगोन। दा इनस्टल जाखांनायनि उनाव बेखौ बेवहाय बे एप्सआवहाय थुनानैहाय बेवहाय रेजिस्टार खालामनांगोन, आरो रेजिस्टार खालामनानै गेमखौ खननै गेलेनांगौ आरो। अब्ला गेमखौ खननै गेलेखांब्ला बे इनकेस होननाय एप्लिकेशन, जाय एप्लिकेशननिफ्राय बेवहाय फैनाय जादोंमोन, बै एप्लिकेशनाव थांफिननांगौ आरो इनकेसआव थांनाय लोगो लोगो खुलिहैब्ला, अपेन खालामब्ला
ओमफ्राय बै एप्सआवहाय थुहैफिनोब्ला अब्लानो बेवहाय मोननो गोनां जिनाखि पइन्ट मोननो गोनांमोन बेखौहाय माने मोनगोन आरोखि बेबायदि खालामनांगौ। दा नैबेयो डाउनलड जागासिनो नै बेयो डाउनलड जाबाय थाथोंसै। अब्ला बेयो डाउनलड जाबाय थाथोंसै। इन केसआव फैफिनबाय। नै बै एप्लिकेसनावहाय जुदि खामानिखौ मावखांबायमोनब्ला डाउनलड जाखांबायमोनब्ला अब्ला नै बेवहाय गेवनाय लोगो लोगो बे अफारखौ मोनसिगौमोन आरो। दा बे थाथ'थोंसै। बेगाव थांफिनदिनि बेयो डाउनलड जाबाय थाथोंसै। बेनि अनगायैबो नैबेहाय स्पिन एन्ड विन दङ। नैबेयाव थुनानैहाय बेखौहाय लेट स्पिनावहाय थुनो हायो आरोखि। लेट स्पिनाव थुयोब्ला बेयो बेबायदि गिदिंगोन नै। बेखौहाय 3 घन्टानि उनावहाय मोनबाय थायो फिदिंनो। 3 घन्टानि उनाव बेखौ फिदिंनो मोनबाय थागोन नै। दा आंहा बेवहाय मथा मथि 10 रुपिस 9 फैसा बायदि दङ नै। 10 रुपिस 90 फैसा बायदि दङ बेवहाय। बेगाव थांफिनबाय। बेनि अनगायैबो नैबेहाय मोनसे गिदिंबाय थानाय बायदि दङ नै थफ्ला खाथबनायनि। बेयाव थुनानैबो बेयाव दैलि बेखौ मोनबाय थायो नै 0.25 दङ नै दायो रिवार्ड क्लेम रिवार्ड। बे 0.25 खौ मोनगोन। बेबायदिनो 1 डे सानसेयावहाय 0.25 गाबोन 0.50 मोनगोन आरो अखानायै 1 मोनगोन। बेनिफ्राय 1.25 1.50 2.50 बेबायदि दैलि मोनलांबाय थागोन, बारायलांबाय थागोन। बेनि उनाव जेब्ला जोबहैगोन अब्ला बे अफारफोरखौ फोजोबनांगौ आरो टास्कफोरखौ फोजोबनांगौ। बेफोरखौ फोजोबोब्लासो बेबायदि गोदान बियो जाहैफिनगोन। नङाब्ला बेखौबो मोनबाय थाया, बे गिदिंग्राखौबो मोनबाय थाया। बेबायदिनो सानब्रै सानबानि उनाव गिदिंग्रायाबो थाथ'गोन, ओमफ्राय नैबेबो थाथ'यो आरो बे अफारफ्रा थाथ'यो। जेब्ला नोङो मोनसेबो डाउनलड खालामथाराब्ला, अफारफोरखौ नोङो फोजोबाब्ला बे थाथ'यो दे। दा अफारफोरखौबो बिदिनो फोजोबलांबाय थानांगौ। नैबेवहाय दङ प्ले एन्ड आर्न। बे प्ले एन्ड आर्नआवबो बेयाव थुनानै गेम गेलेनानैहाय बेयावबो पइन्टफोरखौ बारायहोनो हायो। बे रोखोम। दा बेबायदिनो बेवहाय गोबां नङाब्लाबो एसे एसे रां खामायनो हायो आरोखि। आङो बै फैसा थुबाय रिडिम नाउ दङ नै। बेवहाय उइथड्रवाल लिमिट दङ नै 300 पइन्ट जानांगौ आरोखि। 300 पइन्ट जायोब्लासो बेखौ उइथड्र खालामनो हायो। 300 पइन्ट जायोब्ला माने 30 थाखा बेखौहाय मोननाय जागोन आरोखि। 30 रां मोनबाय थागोन। दैलि सानसेयावहाय 30 रां बख'नो हायो। बेनि बांसिनबो मोना आरो खमसिनबो मोना। सानसेयाव 30 रांखौ मोनबाय थागोन। ओमफ्राय फार्स्टआव एप्लिकेसनखौ डाउनलड एबा इनस्टल खालामखांनायनि उनाव फार्स्टआवहाय थाइबा बख'ग्रोनो हायो। फार्स्टआव थाइबाखौहाय आङो बख'खांबाय दाखालि। थाइबा बख'नो हायो। बेवहाय थाइबाब्ला 50 कइन्स नांगोन। 50 कइन्सजों थाइबा जागोन। ओमफ्राय बेवहाय 300 कइन्स लिरदों नै 300 कइन्सला माने 30 रुपिस बा 30 रां जायो, 30 थाखा जायो। दा बेबायदिनो फार्स्टआवहाय थाइबा बख'नो हागोन। बेनि उनावहाय 30 थाखा बख'लांबाय थानो हागोन दैलि। बेबायदि एप्लिकेसन बेयो। ओमफ्राय बेवहाय थगायनाय गैया। बे फैसाखौ मोनो आरो नोङो बे टास्कफोरखौहाय मावफुंजोबनो हायोब्लानो। बे रोखोम। दायो आंहा बेवहाय 10 थाखानि एसेल'सो बारा नालाय, बेखायनो आङो बेखौ बख'थ'नो हाया आरो। अब्ला नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ'खौ
नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।